लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय आरोना लोगोफोर। थ' आं दा फैदों, हाजोआव थांनो फैदों आरोना, माने हाजोनि दैमायाव थांगोन आरोना। बेसेबांखि गोलाव थांनो हायो नोंथांमोननो दिन्थिया आरोना लोगोफोर। थ' नायलांगोन होननानै आसा खालामो आरोना। ससे हाबबाय आं बेजों, दा थांबाय थानोसै। दैया नैबे साइडथिं थाबाय, लामाया नैबेजों आरोना, बे साइडथिं थाङो। ओमफ्राय नेक्स्टआव माने दैयाव ओंखारहैयो आरोना बे लामायानो। लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय ना लोगोफोर। भिडिअआ इन्टारेस्टिंबा नायबाय थादो आरोना, नायनो गोसो दंबा। लोगोफोर, बारा गोजान गैला आरोना, आं बारस'नानै फैदों आरोना लोगोफोरनि। जोबोद हाग्राखा आरोना, गिथाव बाथावखा एकदम, गिलु बालु मेंलायलायबाय आं। गिलायलाङोना, मैदेरबो ओंखारो बेहाय। बे हाग्रामा ससे बारस'बाय आरोना आं। दैजों थाबाय माने एसे गोबाव लागोन नालाय, साइडनि लामाजों थाबायदों आरोना आङो। नै बे साइडजों हाबनांगोन आं। खतरा है, नहीं कि खराब होगा। अभी जाने के लिए बहुत डरने लगता है। एलाय दमनि बेलाय एक्टार आरोना, नै बिराद साफा नुयो आरोना। नै आं बे साइडजों थांला आरोना, नैबे साइडजों थांसै आङो। बे खोमसिजों थांसै आरोना, एकदम बिथोराव थांसै। नायबानो जाबाय। ओरैबायदि नैबे सिंजोंबो बोहैयो आरोना, नैबे सिंजोंबो हाबनो हागोन सोरबा हाबनो हायोबा। नै आं नोंथांमोननो दिन्थिनो आरोना, नै नै ओरैबायदि गोजौखा आरोना। नै माने बोरैबा बायनानै गोलैजानो गिनांगौ आरोना। नै अन्थाइ सिङाव नैबे सिंजों हाबनो हायो आरोना, नैबेजों। नायलाय, नायबानो जाबाय। ओरै थंब्लेट ओंखारलायनाय आरोना लोगोफोर, नायबानो जाबाय। नै एकदम बोरैबा गुगानांगौबा सेस जाखागोन आरोना, बारा गोबाव थानाय नङा। माने ओरै हाबलांसै आरोना आं लोगोफोर, नैजों। गिलु बालुथारलै।